आसा खालामो रायजोफोरा बे सावथुनखौ अनसायगोन बेखौनो सानो आरो जोबोद खस्थ'नि गेजेरजों जों सावथुनफोरखौ दिहुननाय जायो स' रायजोफोरा गनायना लाबाथाय जों जोबोद माने गोजोननाय मोनगोन आरो थारैनो नोंथाङा बे बोसोराव मोनबेसे सावथुनाव बाहागो लादों? बे बारावथ' मोननै मोनसेया जाहैबाय हांमा आरो दिनैथ' बे थुलुंगाया रिलिज जानो थांगासिनो दं स' बे मोननैयानो आरो बबेबा मिउजिक भिडिअ गोदान ओंखारनो गोनां दङ नामा? दा गैथ'वा बाट मोनसे शुटिं जानो गोनां दङ साननैसोनि उनाव नोंथाङा नैबे थुलुंगा सावथुनाव बाहागो लादों थारैनो नोंथांखौ बाहागो होनायनि थाखाय थुलुंगा दैदेनगिरिफोरनिसिम मा बुंदों? बिसोरखौ आंनिफ्राय जोबोद माने थेंक इउ बुंहरो आंखौ सायख'नायनि थाखाय बे केरेक्टारनि थाखाय बेनोसै आरो रायजो राजानि अनसायनायखौ माबायदि लुगैयो? लुबैनायाथ' बहुद लुबैयो नायनोसै रायजो राजाफोरा मारै अनसायो जोंनि खामानिखौ नोंथाङा फोरमायथिनो हागोन नामा नोंथांनि गिबि सावथुना मामोन? गिबि सावथुना ओरैनोथ' बुंनो थांबाथाय मेन लिड रल हिसाबै मोदै फिल्ममोन वान डिसनि बे समाव VCDसो सोलियोमोन 2011आव ओंखारदोंमोन बेनिफ्राय नोंथाङा बाहागो लाबोबाय थादों फैगौ समाव ओंखारबावनो गोनां फिल्म दं नामा? दाथ' जेबो प्लेनिं गैथ'वा बाट आं वेब सिरिसनि थाखाय सानगासिनो नायनोसै मा जायो दासान्दि नोंथाङा थांनानै थानायनि लामायाव मा मावगासिनो? थांनाय थानायनि लामायाव बेनोसै एक्टिंखौनो खालामगासिनो दस्रा जेबो खालामथ'वाखै सावथुन नायगिरि आरो थियेटार नायगिरिफोरनिसिम मा बुंनो सानो जेनेबा दिनैनि समाव गोबां रायजो राजाफोरखौ सावथुन आरो थियेटार मुलुगाव खम जानाय नुनो मोनसै नायगिरिफोरखौ मा बुंनो सानो? बेखौ मा बुंबावनो बे जाहैबाय जोङो होननो थांबा जोंनि सावथुन मुलुगनि थाखायथ' हल नांगौ बेनो इम्परटेन्ट आरो थियेटारखौथ' आं नायनाय जायाखै उन्दै समाव खेबसे नायदोंमोन टेकनिकेलि बहुद खामानि दंबायो आरो थियेटारनि अब्लासो मानसिफोरखौ बोनो हागोन बिदि आं सानो बुंनो थाङोबाथ' बहुद जेंनानि गेजेराव जोङो सावथुनफोरखौ दिहुनो बर' सावथुनफोरखौ मिथिखायो जों बर' रायजो राजाफोरा नङा होमबा स' बेयाव दङ मेइन कास्ट हिसाबै जोङो सिमां सायनारि प्रियंका लाहारि बेनिफ्राय आदा मेनेला बेनिफ्राय सोमावसार बेनिफ्राय निरिबिलि रामसियारि ब्रजेन बर' दङ बहुद फावखुंगुर दङ बेनि गेजेराव दङ जों मेथाइ खनगिरि दङ जोंहा गिताश्री रामसियारि बेनिफ्राय सोमखोर बसुमतारी आरो जोंनि सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों रबिन्द्र स्वर्गियारि आरो स्ट'रिखौ लिरदों तिजु बर'आ आरो प्रडिउस खालामदों जोंहा पनन बर' बिथाङा जोंनि सावथुनखौथ' बर' रायजो राजानिफ्राय बहुद माने मा होनो बेखौ लुबैयो हास्थायो बिसोरनि माबाखौ मोजां मोननाय बिसोरनि अनसायनायखौ जों मिजिंथियो आरो लुबैयोबो हास्थायोबो जेन बिसोर जोंखौ अनसायगोन जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोगोन आरो जोंनि सावथुना माबायदि जादों माबायदि जायाखै बेफोर फिडबेकखौ जोङो रायजो राजाफोरानो होगोन बेखौनो आं मिजिंथियो आरो नोंथांमोननि प्रडाक्सननिफ्राय मोनबेसे फिल्म दिहुनबोखो? दा जोंनि प्रडाक्सननिफ्रायथ' बुंनो थाङोबाथ' दिनै मोनथाम जाबाय बेयो ओरैनो बेलेग फिल्म बानायदों जोङो आब' रिया ब्रह्मनिबो बानायदों जोङो बेनिफ्राय राजु रानिनि बानायदों रजे नों फोरमायस'है गोसो बायदि बुहुद गोसो फाग्लि बायदि जों बानायबोदों जों बिथां रबिन्द्र स्वर्गियारिनि स्क्रिप्ट लिरनाय स्टुडिअ'आबो तिजु बर'नि ओमफ्राय नै गोदान बे थुलुंगायाव प्रडिउस खालामदों जोंना पनन बर' बिथां पनन बर'आ बिनि आगोलाव मोननै बानायबोदों बियो आं नांगौ आरो गदाय होनाय नोंथांमोननि नैबे थुलुंगा सावथुननि शुटिंनि प्लेसखौ बहा लायामोन? बेखौ लादों जोङो गुवाहाटि बेनिफ्राय लादों जोङो नगाव बेनिफ्राय पाठसाला बेनिफ्राय दावधारा बे मोनब्रै जायगायाव दासिम नोंथांमोननि नैबे थुलुंगा सावथुना मोनबेसे कन्टेक्ट फैयो? मथा मथि दा बर्थमान दिनै फार्स्ट नालाय बेनिफ्राय जोंहा मथा मथि 35 कन्टेक्ट जाबाय दिनैसिम नोंथांमोननि नैबे थुलुंगा सावथुनखौ गोनां जायोब्ला माबायदि जगाजग खालामनो हागोन? बेयाव जोंहा आंनि गणेश बर' फेसबुकाव आंनि डिटेल्सखौ होनाय दङ फेसबुक नाम्बार होनाय दङ बेयाव कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ बेयाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो फोरमायनो हागोन नामा नाम्बारखौ मोननो हागोन बेयाव आङो होखानाय दङ अलरेडि ट्रेलारावबो हरनाय दङ नाम्बारखौ बेनिफ्राय आंनि माबायाव डिसक्रिपसनाव नायबा मोनगोन फेसबुक डिसक्रिपसनाव आं बिराद मोजां मोनदों आरो आं गोदान एक्सपिरियेन्सफोर मोनदों आरो स्पेसियेलि आं थेंक इउ होनो नाजागोन डिरेक्टर सार गणेश बर'
आरो स्क्रिप्ट राइटार रबिन्द्र आरो स्पेसियलि सिमां स' थेंक इउ एभ्रिवान बे बोसोराव मोनबेसे सावथुनाव बाहागो लादों बे बोसोराव आंहा सावथुना मोननै जाबाय फार्स्ट बे थुलुंगा ओमफ्राय बेनि आगोलावनो आं खांख्राइ सावथुन शुटिं खालामगासिनोमोन बाट बे रिलिज जायाखै बेयावनो आङो थुलुंगायाव फैबाय ओमफ्राय थुलुंगा जोबनायनि उनाव आङो हांमा जोंनि गुवाहाटीनि सनि बर' प्रडिउसारनि हांमायाव आं खालामदों दासिम नोंथाङा मोनबेसे फिल्माव बाहागो लाबोखो दासिम बुंनो थाङोबा आंहा सावथुना मोनथामानो जाहैबाय खांख्राइजों खांख्राइया फार्स्ट थुलुंगा सेकेन्ड आरो थार्ड हांमा जागासिनो अब्ला नोंथाङा बे बोसोरावसो आगान होजेननाय फिल्माव औ आङो 2021 निफ्राय स्टार्ट खालामदों मिउजिक भिडिअफ्राव बाहागो लादों मिउजिक भिडिअ बाहागो लादों माबायदि मोनदों नैबे सावथुनाव बाहागो आङो बिराद मोजां मोनदों मानोना आङो बेहाय मोनसे सासे गामियारि सिख्लानि आङो केरेक्टाराव खालामनो मोनदों आं बिराद गोजोननाय मोनदों गावखौनो नोंथाङा इयुन समाव माबायदि खामानि मावलांनो सानदों सावथुन इयुन समाव आं जेसेबां हायो आङो एक्टिंनि लामाजोंनो मोजाङै आं खालामनो नाजाबाय आरो आङो बिदिनो एक्टिंनि गेजेरजोंनो आङो गावनि खामानि जेसेबां दङ बा आङो जेराव हायो आं बेयावबो एप्लाइ खालामगासिनो आरो एक्टिङाथ' थाखासिगोन बेथ' आंनि पेशनखा दा मा मावगासिनो नोंथाङा आं दा एज ए आर्टिस्ट हिसाबैनो बुंनांगोन आं दा एक्टिंखौनो खालामबाय थादो स्टाडि खालामगासिनो बेसेबां फरायगासिनो नामा आंना मास्टार्स जोब्बाय आङो 2018 आव आंहा मास्टार्स MA कमप्लिट खालामदों बबे इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि मा मेजर आं एसामिस डिपार्टमेन्ट